खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर खाम्फा बुरगियारिनि सोमोन्दै खुगा बेखेवदों दुर्गादास बर' बिथाङा दुर्गादास बर' बिथाङा खाम्फा बुरगियारि बिथांखौ मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोदो गोलाव सम आखायाव हाथियार लानानै आलादा बड'लेण्डनि थाखाय सरकारजों दावहा नांबोनाय एनडिएफबि बिरबाय बिथाङा 10 बोसोर जोबथेसालियाव जोबनानै दोनजानायनिफ्राय उदां मोनबोनानै दिनै न'फारसे गिदिंना फैफिननो हाबाय गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला गोबाव बोसोर जाबायमोन आंनि फिसाया जोङो न'खर संसार जानायाव गोबांथार खस्थ' दुखु सिन्थाफोरजों गेब्लेनानै दङमोन ओमफ्राय दा जोङो बेबायदिनो न'आव सफैबाय बिथाङा बिनि थाखाय हामबाय आरो जायफोरा बिथांनि थाखाय एसे हेल्प होबाय मदद होबाय बिथांमोनखौ थेंक्स आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय 10 बोसोर जाबायमोन आरो आंनि फिसायाबो दिनै बिफा गैयैयाव गोबां दुखु खस्थ' बेबायदिनो गाननाय जोमनाय फरायनाय मानायाव गोबांथार खस्थ' मोनबायमोन आंनि फिसायाबो गोजोननाय मोनदों सिगाङावनो आं बरायना लाग्रोबाय बेनि गेजेरजोंहाय दिनैहाय नोंथांमोननो कयेकटा खोथा जोंनि जिथुनाखि बे कमिटि फर प्रिजनाल फेमिलि मेम्बार्सनिफ्राय जों बेखौनो मिथिहोनो लुबैयो दे गोबाव सम बिथाङा एनडिएफबिनि जानानैहाय जाथिनि थाखाय नांनानै आरोबाव जेलाव 10 बोसोरनि बारा बिथाङा दुखु खस्थ' सैनांनानै दिनै बिथाङा गबोबाय बेवहाय जोंबो नारा नाथा नाजाबाय थादों उकिलफोरजों रायज्लायनाय मानाय मावनाय दांनाय बेनिफ्राय बिनि गेजेरजों आरोबाव जोंखौहाय जाय बिथांमोना फाइनान्सियेल किसु मदद होदों फेरेंगा सार बिथांखौबो जोङो हामबायना लाबा थानो हाया खारन बिथाङा मैया दाखालिफोर थांनाय समावबो बिथाङानो किसु हेल्प हरदों बिनि थाखायनो जों बिथांखौबो हामबाय होनदों आरो जाय गोजौ बिजिरसालि हाइकर्टनि जिथुनाखि जास्टिसफोर बिथांमोनखौबो जों हामबाय होनदों जोंनि बेबायदि दुखुथिया न'खरनि जिथुनाखि बेल पिटिसन मारिनायावहाय बिथांमोना जोंनो 7 बेल होनायनि थाखाय जों बिथांमोनखौबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों किन्तु बिनि गेजेरावनो 8 जन पिटिसन मारिनायाव 7 थालांबाय बिथांमोनाबो निश्चय उन समावहाय माबा मोनसे राहानि गेजेरजों गगोन जोंखौ मिजिंथिदों आरो दिनैनि बेयाव फैनायजों लोगोसे जोङो बिथांमोननि न'खरखौ जों रंजानाय नुदों दिलीप बसुमतारिया सफैनायजों लोगोसे बिथांमोननि न'खर बिथांमोननि गामि बिथांमोननि समाज गासैबो रंजादों आरो बेजों लोगोसे जों दिलीप बसुमतारि बिथांखौबो जोङो खावलायदों जिथुनाखि गभर्नमेन्टनि नियम नितिजों बिथाङा बे न'आव थागोन आरो समाजजों मोजाङै सोलिनानै जागोन जों बेखौ बिथांनिसिम खावलायनाय थादों आरो बिथांमोननि न'खराबो बेखौनो हामलायदों दि बिथाङा एसेबां अलखदनिफ्राय गबोनायनि थाखाय न'खरनि मानसि गामिनि मानसि साफ्रोमबो रंजानायजों दिनैहाय बरायनानै लादों जों ओरैनो दाथ' मिजिंथिदों जोङो न'खरनि सोद्रोमाफोर हिसाबै जे मैयाबो जायनाखि गुवाहाटी हाइकर्टनि सिनियर एडभकेट ए.के. भट्टाचार्य सार बिथाङा आंजों खनथाम सम स्पेसियेलि आंजों रायलायदों मैया दा निस्सय जाय बिथांमोनहा दासिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दं बेल मोनथ'वाखै दा बिथांमोनखौबो फारि फारियै ग्रुप वाइसै बेल पिटिसन मारिनो थाखाय बिसोरो ड्राफ्टिं खालामगासिनो दं होननानै आंनि सिगाङाव फोरमायदों जाय बिथांमोनहा जोबथेसालियाव दासिमबो जोबजानानै दं एनडिएफबि बिथांमोनखौ बख'नो थाखाय जों बर' रायजो राजाया साफ्रोमबो जों जाहाथे उननि समाव नांगौ समाव जाहाथे मदद होलायो लोगोसे जाय दैदेनगिरि जोंनि हारिनि आरो माहारियारि आफादफोर जेरै बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद बिथांमोनहाबो जाहाथे अहरह जाहाथे नांथाबफानानै बिथांमोननि केसखौ माबोरैहाय सलुसन खालामना होनो हायो माबोरैहाय फोजोबना होनो हायो बेखौ जाहाथे सरकारजों थाबैनो जाहाथे सावरायलायनानै जाहाथे बिथांमोननि केसखौ जाहाथे थाबैनो डिसमिस खालामनानै होनो हायो बेखौ आं साफ्रोम दैदेनगिरि लोगोसे रायजो राजा बिथांमोनखौ आं मदद होलायलायनो थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय थादों रायजोफोर दाना फैदों गुबै आपडेटआव दुर्गादास बर' बिथाङा
खाम्फा बरगयारि बिथांखौ मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाबावदो। হেৰি কি ক'ব যে খাম্পা বৰগয়াৰী হিতেশ বসুমতাৰী আৰু এজনে 3জনকৈ বিপিএফৰ দল ত্যাগ কৰিলে? নাই, এইটো পুৰণি খবৰ। মই পৰহি এই সম্পৰ্কে কৈছোঁ, আপোনালোকৰ টেলিভিশ্যন চেনেলো আছিলে তাত। এইটো এটা সময়, নিৰ্বাচনৰ সময়ত মানুহ আহ যাহ হয় আৰু সামান্য এগৰাকী একেবাৰে তলৰ পৰ্যায়ৰ দলীয় কৰ্মীও যদি যায় দল এটাৰ ক্ষতি হয়, স্বাভাৱিক। আৰু খাম্পা বৰগয়াৰী একেৰাহে তেওঁ দলৰ উপসভাপতি আৰু ডেপুটি CM আছিল। সেই ক্ষেত্ৰত এটা কথা ঠিক, কোনেও যোৱাৰ কাৰণে দলটো ৰৈ নাথাকে। দল তীব্ৰ গতিত আগবাঢ়ি যাব, কোনোবা যোৱা অহা। আজি কিছুদিন আগতেও আপোনালোকে দেখিছে অন্য ৰাজনৈতিক দলৰ পৰা, আজি যেহেতু এইখন ৰাজনৈতিক সভা নহয় মই ক'ব বিচৰা নাই, অন্য ৰাজনৈতিক দল BTCত থকা কেইবাজনো দলীয় কৰ্মী, জিলা পৰ্যায়ৰ উপসভাপতি, সম্পাদক, বিভিন্ন দলীয় কৰ্মী আমাৰ দলত যোগদান কৰিছে আৰু সেইবিলাক নিশ্চয় ৰাজনৈতিক বক্তব্যৰ সময়ত মই আপোনালোকৰ আগত বেকত কৰিম। খাম্পা বৰগয়াৰী গ'লে এটা কোনো অসুবিধা নহয় দলৰ? না, আপুনি তেওঁৰ নিজৰ চিন্তা চৰ্চা, মই আপোনালোকক কৈছোঁ যে সদায় এগৰাকী নেতা হওক, দলীয় কৰ্মী হওক, তেওঁ নিজৰ স্থিতি সম্পৰ্কে সদায় সচেতন। তেওঁ যিখন ৰিজিগনেশ্যন লেটাৰ মোৰ তাত আছে, 1 লাইনৰ লেটাৰ, যে মই দলক যোৱা 4টা বছৰে সময় দিব পৰা নাই, গতিকে সেইকাৰণে মই দলৰ পৰা অব্যাহতি লৈছোঁ। গতিকে তেওঁৰ এই বিষয়টো বিবেচনা কৰাটো দলৰো কৰ্তব্য হ'ব। কিজানি তেওঁ কোনো দলতেই নাযায়। তেওঁ যিহেতু সময় দিব পৰা নাই, বেলেগক সময় দিব পাৰিবনে নাই তাতো সন্দেহ আছে তেওঁ। গতিকে মই ভাবোঁ তেওঁৰ বক্তব্য শাৰী, লিখিত বক্তব্য শাৰী আমি বিশ্বাসত লৈছোঁ।